दिनैनि बे दुखु गोनां जे सान जों जे बर' माहारिया सासे जोहोलाव, सासे भिजनारि लिडार, थालांनाय थागिबि माहारिफोरखौ बोखांनो, जौगाहोनो, बिथांमोननि मोनथायखौ एनसियर खालामनो थाखाय गावनि जिउखौबो बावनानै जे संग्राम खालामदोंमोन, संग्राम खालामनानै जायफोर गोदोसोनाय गावनि राव, हारिमु, थुनलाइ, सिनायथि आरो हा हुनि मोन्थाय गासिबो खोमाजोबनानै मुलुगनि बिखानिफ्रायनो गोमोरलांहां थागिबि माहारिफोर, बर'जों लोगोसे गुबुन गुबुन थागिबि माहारिफोरा गोसोआव कनफिडेन्स गैया जाबायमोन। बे समावनो सासे जोबोद लेखा गोरों लाइमोन आरो सासे रिभलुसनारि बर' माहारिनि गेजेराव जोनोम जाफैनानै जेरैबायदि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन थागिबि माहारिखौ दैदेनलांबाय आरो दैदेननानै अबथिरा दिनैनि बे सानावनो 1990 मायथाइयाव रुंसारि जालांबाय। रुंसारि जाखांनायनि उनाव बर' माहारिया बिथांखौ मान होनानै बर'फोरनि बिफा बड'फा होननानै बिमुं होनानै अरायबो बिथांखौ सिबिबोदों आरो बिथांनि जे आद्रा सिमां, बिथांनि गालांनाय जे बिथांखिफोर, मावथांखिफोर, बेफोरखौ मावफुंलांनायनि मोनसे गिलिर बिबान जोंनि जोलैनो होलांदों। दा जों बेखौ गोसोखांनांगोन आरो अरायबो बेखौ फाफ्लियाव रुजुननानै जोङो सिगांलांनांगोन। बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ बा बिथांनि गालांनाय मावथांखिफोरखौ मावफुंजोबनो हाबासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमाया गोजोनगोन। दिनैनि बे दुखुथिया जे सान, बड'फानि रुंसारि जानाय सान, बे सानाव आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबहरदों जाहाथे बड'फानि जिउमाया सोरगोआव आलो आलोयै थायो आरो इसोरा अरायबो जाहाथे बिथांनि जिउमाखौ गावजों लाफायो, बेखौनो आङो आनान गसाइनाव आर'ज गाबहरदों। सार, बेवहाय जों दिनैहाय जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिनाय हाबाफारियावहाय जिहेतु राजखान्थिखौहाय जेबो लोब्बा लायाजासे गोबां राजखान्थि दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरा जिहेतु खौसे बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। बे बेलायाव मा बुंनो सानो? बड'फानि मुं जेब्ला सिखारो बेयाव राजनिथिनि बाथ्रा फैया आरो राजखान्थि हान्जानिबो बाथ्रा फैया। बियो जोबोद मोनसे थौले साननाय। राजखान्थिया राजखान्थिनि जायगायाव, नाथाय जोंनि माहारि, जोंनि राव थुनलाइ, जोंनि माहारियारि आफादफोर आरो बड'फानि गालांनाय मावथांखिनि बाथ्रा फैयो, अब्ला खुनु राजखान्थि हान्जाया देरसिन जानो हाया बा राजखान्थिया देरसिन जानो हाया। राजखान्थिया जेब्लायबो रायजो राजाखौ सिबिनायनि थाखायनो आरो गावनि जायगायावनो थानाया मोजां। राजखान्थिया दिनैनि बे गोथार सानाव बा दुखुथिया सानाव जों गासैबो बर'फोरनि राजखान्थि हान्जाजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया ज' जानानै जे दिनै बड'फानि जिउमायाव जोङो आर'ज गाबफैनो हादों, बिथांनि बे मांखरसालि थुलुंगाफुरियाव जोङो दिनैहाय बिबार बावफैनो हादों आरो आनान गसाइनाव आर'ज गाबफैनो हादों बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो, बेनो जोबोद गिदिर बाथ्रा। बर'फोरनि जे थैनाय सानफोरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होगोन सार दिनैनि बे बड'फानि रुंसारि जानाय सान जे फालिदों जों, बेयाव बड'फानि मांखरसालि थुलुंगाफुरियाव मुंखौ जेरै जों होदों थुलुंगाफुरि, जोङो जेब्लायबो बड'फानि जिउ आरो मावलांनाय हाबाफारिफोरजों थुलुंगाखांनांगोन आरो बिथाङा जे बर'फोरनि थाखाय आरो थागिबि माहारिफोरनि थाखाय जेरैबायदि गावनि समखौ बावसोमलांनानै गासिबो नागारजोबनानै, साख्रि बाख्रि न'खर गासिबो नागारजोबनानै हारिनि थाखाय हर सान बावसोमनानै गावनि लोमजानाय देहाखौब्लाबो लानानै बिथाङा जेरैबायदि मावलांबाय जोंनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन थागिबि माहारिफोरनि थाखाय, बेफोरनिफ्राय जोङो थुलुंगा लानांगोन आरो बे थुलुंगानि गेजेरजों जोङो अरायबो हारिखौ सिबिनायजों लोगोसे हादोरखौ सिबिलांनायनि जोङो मोनसे मावथांखि आखायाव लानांगोन।